खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 31 भाद्र 1433 मायथाइ एबा 17 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां सान बुंनो हायो। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। जिउआव गिदिर सोलायनाय फैनो हागौ। साख्रिनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनो गोजोनथाव फिथाय होगोन। दिनै खरसाया बांनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरा मदद मोनगोन। नोंथाङा लोगोफोर आरो बिदा फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। सोलोंथायारि हाबायाव जाफुंसारनायनि खाबु दं। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। साख्रि आरो फालांगियाव दावगानायनि खाबुफोर थागोन। नखरनि सोद्रोमाफोरा मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि गोसोआ दिनै खुसि जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। धोन बांनायनि खाबु दं। गोदान खाबुफोरनि थाखाय साखाफारा जा। मावख'आव बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव होंगो दोंगोआबो गोबां जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जागोन। कर्क राशि। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। आयआ बांगोन। फालांगिजों सोमोन्दोआव बांसिन होंगो दोंगो जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा मदद मोनगोन। गोसोआरि नारसिनथाय थानो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि जिउआव गिदिर सोलायनाय लाबोनो हागौ। जिउ लोगोरिया आबुं हेफाजाब मोनगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव फालांगिया फेहेरनो हागौ। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। देहायारि गोजोननाया बांगोन। बिमा-बिफाया मदद मोनगोन। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरा फोथायनायजों खामानि मावनायनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानांगोन। दिनै नोंथाङा राङारि आयदाफोराव खाफालगोनां जागोन आरो सावस्रियाबो मोजां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआ जोबोद रमान्टिक जागोन। सोमोन्दोआव अननाय आरो थुलुंगा थागोन। दिनै नोंथाङा माखासे मावथांखिफोरनि थाखाय मावख'आव बांसिन खामानि मावनांनो हागौ। तुला राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। हारसिं सुबुंफोरा दिनै सोरबा गोदान सुबुंखौ मोजां मोननो हागौ एबा सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनो हागौ। गोलाव समनि राङारि थांखिफोराव गोसो हो आरो बेफोरखौ मोनफुंनो थाखाय फिसा-फिसा नाजा। गोख्रै रां बाहायनो थिरांथा दाला। दिनै नोंथाङा सोलोजों खालामनाय गोलाव सम गान्थि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। दिनै सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदान अननाय आरो थुलुंगा सोमजिगोन। दिनै नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया फिथाय होगोन। जिउ राहायारि जिउआव गोबां जाफुंसारनाय जागोन आरो दावगानायनि लामाया गोरलै जागोन। गोबां रां थिसननायनि खाबुफोराव मेलेमगोनाङै गोसो होनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरनि जिउआव दिनै गोबां जौगानाय गाहाय जागोन, नाथाय बांद्राय जिंगा दासि। गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायजों गावनि खामानियाव गोसो हो। हारसिं थागिबिफोरा दिनै सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनो आसा खालामनो हायो। दिनै नोंथाङा केरियारनि बेलायाव जोबोद खाफाल गोनां जागोन। गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया फिथाय होगोन। गावखौनो फोथाय आरो सोलो गोनां थिरांथाफोर ला। मकर राशि। दिनै मकर राशिनि सुबुंफोरनि सोमोन्दोआव गिदिर सोलायनाय फैगोन। दिनै नोंथाङा जिउनि गोब्राबसिन जेंनाफोरखौ सौसिनो हागोन। जायफोरा सोमोन्दोआव दङ बिसोरो गावनि जिउ लोगोरिजों मोनसे रमान्टिक कालारनि बिथांखि लानो हायो। बेयो सोमोन्दोआव मोजां मोननाय आरो रमान्सखौ बांहोगोन। दिनैनि साना राङारि आयदाफोराव जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। आयनि सानस्लाबै लामाफोरनिफ्राय राङा मुलाम्फा जागोन। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरा गोहो आरो थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन। दिनै मुलुगआ नोंथांखौ नोंथांनि जिउ राहायाव दावगालांनो थुलुंगा होयो। मोजां मोनलायनाय जिउआ दिनै मोजां मोननाय आरो रमान्सजों बुंफबनाय जागोन।
जाय सुबुंफोरा सोमोन्दोआव दं, दिनै बिथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। दिनै नोंथाङा जिउ राहायारि जिउआव दावगानो थाखाय गोबां सनानि खाबु मोनगोन। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि सोमोन्दोआव गोजोननाय फैगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि थाखाय सोमोनांथाव अनथोब एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। बेयो सोमोन्दोआव गोसो गुदुं आरो थुलुंगाखौ बांहोगोन आरो पार्टनारजों सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। राङारि आयदाफोराव जौगानाय गाहाय जानो हागौ, नाथाय बांद्राय जिंगा दासि। दिनै नोंनि देहाया मोजां जागोन।